बयनिसिमबो फुंबिलि सानजौफु मोनाबिलिनि गोजोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै गहपुर बिआर चेनेल नायगिरि नोंथांमोननो आरो फिन खनसेबाव बेयाव जेसेबांनाखि आदा दङ ओरै बिकु ब्रादार दङ बिथांमोननि आरो आंनि साइडनिफ्राय आरो खनसेबाव गोरबोनि गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय। दा जोङो माखासे बाथ्राफोर सावरायलायगोन। आंथ' चेनेलनि अनारबो नङा जाहैबाय, जास्ट आङो अपेनिं खालामदों आरो ओमफ्राय बिनि उनावहाय आदाया मा टपिकनि सायाव सावरायगोन बेखौ आङो बुंथ'नो हाला। दा बिथांनोनो आङो हेन्डअभार खालामबाय, मा सोङो बिनि सायावसै आरो। गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि देरहासात इस्लारिनि नायगिरि आरो बिकु सारनि नायगिरि गासिबखौबो आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरगोरो। फंनैसो आं बाथ्रा सोंनो नागिरनाया सासेनाव जाहैबाय एनडिबिनि बारे लांजाबाय थानाय वारेन्ट केसनि नैबे सारनाव आं सोंगोन आरो देरहासात इस्लारिनाव आं सोंगोन आरो मैयानि समाव बा दाखालिनि समाव आरो फिनै बर' मानसिनाव ख्रिस्टमासनि बन लायनो थांनायाव आरो फिनै गुलि गावनाय बिनि सायाव आं सावरायगोन। गिबियावनो आङो जोंहा नैबे बिकु फंबायनाव सोंगोरनोसै एनडिबिफोरखौ वारेन्ट केसाव माने लांबाय थानाय बे बर' हारिनि थाखाय माबा मोनसे खहा जादों नामा सार? स' गिबियावनो आं बिथां गहपुर बिआर चेनेलनिसिम जाय बिथां नायगिरि बिथांमोनखौ आङो बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय। कुइसना थिगानो, एसे जोङो जेब्लासिम जोङो थाबाय थादोंमोन अब्लासिम जोङो नुबाय थादों गोबां जोंनि एक्स एनडिबि एबा एक्स एनडिबि जोंनि हादोरनि थाखाय नांग्रा, जोंनि जायगानि थाखाय नांग्रा, जोंनि हानि थाखाय नांग्रा, जोंनि कालचार जोंनि थाखाय नांग्रा आरो जोंनि रावनि थाखाय नांग्रा होनना बुङोब्ला दिनै एक्स एनडिबिआनो स्टार्ट खालामजेनदों होननायखौ जोङो नुनो मोनदों। बै समनिफ्रायनो जेब्ला बिथांमोना नांजेनो, जेब्ला फाउन्डेसन जाजेनो, फाउन्डेसन खालामजेनो अब्लानिफ्रायनो बिथांमोना नाङै हाग्रायाव थानानै दिनै गासैबो हाग्रायाव थानायनि उनावहाय दिनै फिन उदां अख्राङाव फैनायजों लोगोसे दिनैसिमबो मानो वारेन्ट ना बे मोनसे गिदिर कुइसन जानानै दङ सरकारनिसिम। आरो दिनै वारेन्ट होनाय सोदोबखौहाय जोङो जेब्लायबो नुबाय थायो, जोङो मिडियायावबो नुयो, जोङो ससियेल मिडिया नुयो, इभेन जोङो जाय एक्स एनडिबि वार्कारफोर दङ सोरबाया हमजादों खामानि फिसा मावनायनि थाखाय, एनडिबिफोरनि लांलाय लाबोलाय माबा मोनसे मुवा बादहोनायनि थाखाय बिथांमोना हमजादोंमोन। बेखौबोथ' जोङो एनडिबि नामावहाय जोङो दिनैहाय सरकारजों हमजानानै जेलाव सोजादों आरो सोजाखांनायनि उनावबो दिनै आरोबाव फिन खेबसेबाव दिनै वारेन्ट फैयो। मानो? दा बेखायनो जोङो बार जोङो नुबाय थादों जे जाय बिथांमोना दिनैसिमबो केस दङ, वारेन्ट दङ, नोंथांमोना सों, जों गामियावनो बुरजा दङ वारेन्ट नांना थानाय, बिथांमोना दासिमबो हाजिर जाबाय थानाङो। दा एक्स एनडिबिनि जुदि केसआ जोमाखैब्ला बिथांमोना दिनैहाय बिथांमोनखौ जोङो खोनानो मोनो जे उदां अख्राङाव दिनैसिमबो बेरायनोनो टाइमान मोना, माने गोसो हाया। मानि थाखाय? जेब्ला पुलिस आर्मिखौ नुयो अब्ला आंखौ हमसिगोन नामा, आंखौ खासिगोन नामा, आंखौ जेलाव सोसिगोन नामा, बिथांमोना दिनैहाय साननायखौहाय दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। स' बेखायनो आं खावलायदों जे वारेन्ट फैनाय एबा एक्स एनडिबिनि केसफोरखौ दिनै गभर्नमेन्टआ जुदि लायाब्ला, जुदि गभर्नमेन्टआ जुदि बेबायदि कन्डिसनावनो दोनबाय थायोब्ला अब्लालाय जोङो रायलायनांगौ माथो बुंबावो। स' बेखायनो दुखुनांथाव जाय एक्स एनडिबि वार्कार बिथांमोना बहुद खस्थ'नि गेजेरजों दिनै बेबायदि उदां अख्रां फैनायनि गेजेरजोंब्लाबो दिनै वारेन्ट नांनाया बे मोजां नङा। स' आं खावलायदों जोंनि नायगिरि बिथांमोन एबा जाय नोंथांमोना माइन्डेड मानसि, बिथांमोननि जाय वारेन्ट नांदों बिथांमोना एसे खबर ला अब्ला बुजिगोन बिथांमोननि दुखु सुखुखौ। स' आं बेखौनो बुंना दोनथ'गोन। दा दिनैनि समाव आबसुफ्रा बुङो गासिबो केसफोरा सान्ति जाबाय। जों नुदों गुबुन हारिनि थाखाय सान्ति जादों थिगानो, सान्ति सक्ति होनदों, गासिबो बर' हारिनि जायफोर सोमावसारग्रा बिथांमोनाबोथ' सान्ति जानांगौ नङा। दा बेराफारसेल'सो सान्ति जादों। सोरबा मारवारि बिहारिया, सोरबा गुबुन हारिया थांलायनाय फैलायनाय, खिन्थु बर' हारिया दिनै टाउनाव थांनो हाया, गुबुन हारिया बर' जायगायाव दिनै थांनो हानाय जाबाय, थिगानो जादों। नाथाय बर' सेंग्राफ्रा दिनै
केस गोनांफ्रा जों टाउन सहराव थांनो हाया गावनि गथ' गथायखौ गावनि न'खरनि बिमा बिफाखौ गावनि हिन्जावखौ डक्टरनाव लांनो थाखाय बियो थांनो हाया सोरखौबा थांफानो थोननो गोनां जायो बेफोरो माने माबायदि जानानै दिनैनि थासारियाव एसे फंनैसो बुंबावलाय सारा स' बेनि खेथ्रआवहाय जेब्ला आङो गुवाहाटियाव दंफैयोमोन आं गासैबो NDB बिथांमोनखौहाय आङो लोगो लाजोबदों आरो गोबां दुखु सुखु जों रायलायदों आरो मैयानि समाव थांनाय मैयानि समाव आङो इभेन सेन्ट्रेल जेलाव थांबावदों आं जुदि खौसेथि एबा फ्रिडम होननाया जोङो माने मिलायनाया पिस प्रसेस जोङो बयजोंबो मिलायलायबाय गोजोननाय मोनबाय गोजोनथाय फैबाय होननाय बुंनाया बे दुखुनांथाव बाथ्रासो आरोखि आं बुंनो सानदों जेब्ला जोङो सेन्ट्रेल जेलावहाय NDB बिथांमोनखौ जोङो लोगो लाहैदों मैयानि समाव जोङो गैयाबा 6 जन मानसिखौ लेंहरनानै जोङो अफिसाव जिरायनानै जों रायलायनो मोनदों बे मोनसे सुजुग जाय बिदामोन दङ NDB वार्कार मावग्राफोर NDBफोर बिथांमोना आंनि खावलायनायखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै आंखौ अफिसाव लाना थांदों स' आंबो नायहैदों बिथांमोनखौ नायनानै आङो जेब्ला डाटा एन्ट्रि खालामग्रा सासे कम्पिउटार टेकनिशियान थायो बेवहाय अफिसावहाय टेकनिशियान दङ साबसे जेलार मानसिफोर दङ माने जेल जानाय सिखाव साबसे NDB साबसे बेयाव आङो नुदों आं बुंदों सार अन्नानै NDBनि लिस्टखौ देखायगोन नामा होननानैहाय अब्ला आङो नुनो मोनदों आरोखि बेवहाय आङो देखायदों आं जेलारजोंबो पारमिसन लादों सार अन्नानै आङो बे NDBनि लिस्टखौ देखाय अब्ला बियो NDB थुनानैहाय डाइरेक्ट NDB थुनानै बिथाङा जोङोहाय सार्टखौ देखायदों ओमफ्राय बे सार्टनि गेजेरावनो गैयाबाबो जोङो 57 NDBफ्रा दिनैहाय जेलाव दङ आरो बिथांजों जोङो 1 आवार्स बिथांमोनजों जोङो 1 घन्टा जोङो टाइम स्पेन्ड खालामनानै दुख सुख जों रायलायदों आङो भिडिअ दंमोन खिन्थु जोङो होनो हाया फट' दङ जोंनाव खिन्थु होनो हाया नाथाय बेफोरबायदिनि बुंनाय रावफोरखौ जुदि खोनायोब्ला जों गोसोआव दुखु मोनो अब्ला बहाथो गोजोननाय दं गोजोननाय थाबाय आंनि चेनेलनि नायगिरि देरहासात इस्लारिनि नायगिरि आरो नैबे सारनि चेनेलनि नायगिरि बयबो एसेबाबो हमदांनो हाबाय सारनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनिफ्राय देरहासात इस्लारिनिसिम आं फंसे बाथ्रा सोंनो ओंखारनाया मैयानि समाव जेरैबायदि आरो फिनै ख्रिस्टमासनि बन लायनो थांनायाव बे गुलि गावफिननाया बेयो बर' हारिनि थाखाय मोजां ना गाज्रि आरो सार बर' हारिनि थाखाय बुङोबाथ' बे दुखुनांथावखा बाथ्राया जाहैबाय मा बुंनो थाङोबा आं बेखौसो बुंगोन जे जोंनि BTC आवहाय हिटलार होनोबाथ' बयबो मिथियो बे हाबनानै दङ माने दा बाथ्राया जाहैबाय मा दाख्लैबो सासे गावबाय आरो थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानावनो आङो एक्जेक्टलि थारिखफोरखौ गोसोआव गैया खिन्थु बे टाइमावहाय बियार फेरेंगानि दैदेननायाव माने बेबायदि जाथाय सोरखौबा गावनाय सोरखौबा मानाय बेफोरो जाबाय थानो मोनदों माने काहानिया मा जेब्ला बर'फोरनि बाथ्राखौ जुदि जोङो साननानै नायोब्ला जोङो गोदोनिफ्रायनो हाग्रायावहाय मैगं थाइगं नागिरनानै जाग्रा मोनसे जाथि जोङो हाग्रानि मैगं जानानैहाय देरबोनाय सासे बर' फिसाफोर होननानै जोङो बुंनानै लानो हायो नाथाय बिनि गेजेरावहाय हाग्रायावहाय माब्लाबानि समाव बन लायनो थांनाय बा माब्लाबानि समाव ओरैनो हाग्रानि बिलाइ माबा माबि नागिरनानै लायनो थांनाय नैबेफ्रावहाय लोगो मोननायखौबो दंफां बोग्रा होननानै जुदि गावोब्ला बेयो जोबोद मोनसे दुखुनांथावनि बाथ्रा आरोखि दा खावलायनोबो मालाय बैबायदि हिटलार मानसिखौ जों बोरै खावलायनो माने खुद बियो गावनो मोनथिगौ माने आंनिनो राज सोलिनानै दङ दा बिथांखौ खावलायनायनि सोलायै रायजोफोरनि डिसिसन बायदि खारनायासो जोङो गोनां होननानै साननांगोन आरो जोङो बाख्नायनो मालाय बियार फेरेंगाखौ जोङो बोरै बाख्नायनो हानो बुंनो थाङोब्ला आंनिनो समस्ति समनि गेजेराव लाजिनाय मोनो गुबुन गुबुन जायगायाव जोंबो सोंजायो नोंथांमोनानोथ' गहपुरनिफ्राय सोङो बियार फेरेंगाया बबे समस्तियाव सोरनि समस्तियाव होनना बुङोब्ला आंनि समस्तियावनो बिथाङा देरहानानै थांनाय बेबायदि मानसिखौ सोर देरहा होखो बेबायदि मोनसे कुइसन सिखारो आरो दा सारा बेखौ बुंबावगोन नामा जेरैबायदि फेरेंगानि NGO पार्टिया ओरैबायदि माने माबा जाहैबाय एडभान्स मानसि गावनाय
बिसोरखौ दिनै चाइना बर्डाराव जेरै गन्डगल जादों बिथांनि एनजिअखौ चाइना बर्डाराव दोनहरनाया साबसिन जागोन नामा सार? बेफोरबायदियावहाय बिनि गावग्राफ्रा ओरैबायदि माने बिसोरो गुबुनजों दावहा नांनो रोङा, गावनि मानसिखौ बिराद गावनो मोजां मोनो आरो बिसोरो। दाख्लैबोथ' सासे गावनानै थांबाय, बेबो गावनिनो मानसि, बर' जाथि। बिहा मोनसेबो दंफां बोनायनि मोनसे रेकर्ड गैया। बेखौ बोरै बियो गावनो हाखो? ना हमनो बियो थांदोंमोन, बेयावनो आथिङाव गावनानै हरबाय। आरो फिन मैयासो बेबायदि रिपर्टखौ जोङो मोननो हाबावबाय। बा बिसोर दावहा नांग्रा मानसि नंखाया, माने सिलाय दांफेरनो मोनि नालाय गावलाबायनाय बेबायदिसो बुंनांगोन आरो। दा बाथ्राया जाहैबाय मा, बियार फेरेंगाखौथ' बुंनानै जेबो लाब गैखाया। सोंथि खालामब्लाबो बियो साइडजों दानखेयो। निउस पर्टेल बिथांमोना सोङाखै नङा सोंदों। सोरबा दावराय देख्रेबखौ रायदों बियो, सोरबा सानसुमा खुंगुर बैसोमुतारि, सोरबा सासेखौ बेबायदि बाहाना बानायनानै बिसोर बुंबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा बियार फेरेंगाया बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां, बेखौसो बुंगोन। खिन्थु गोजानाव थानाया मोजां होननानै बियो जोंनि भिडिअखौ अलरेडि नुहैयो हो, 100% बे भिडिअआ बिनिसिम सहैयो। खिन्थु जोंनि बुंनायखौबो है बे बुरबकफ्रालाय मा बखिलाबाय थादोंलै, नैबेबायदि सिस्टेमाव आरोखि। बेनाव मोनसे चेन्जिं गैया, सोलायनाय गैया। नैबेनिखायनो बियो गावनि साख्रिखौ गारनानै गावनि लाबालाबनि थाखाय बियो आफादाव थांदों। आफादाव थांनानै सबसे सिगां बियो गार्दिनि थाखाय इलेक्सन जानायनि सिगां खारबाय थादों। खारबाय थानानै गार्दिखौ होआखै नङा, होदोंबो, ओमफ्राय मोनदोंबो। खिन्थु बियो गावनि जे सिट बेखौ इउटिलाइज खालामनो रोङाखै, बेखौसो जोङो बुंनांगोन आरोखि। फैबाय थानाय समाव बिनि सिटआ खालि जानो थांगासिनो दङ। रायजोआनो लोगो नांनानै बेखौ खालि खालामगोन। अब्ला बै समाव जोंबो बेखौ माबा मोनसे बुंनायनि मोनसे जोंहाबो सम फैगोन आरोखि। दाथ' बियो पावाराव थानाय हिसाबै जेबो जोङो बेखौ बुंब्लाबो बियो है जाम्बाफ्रा मा गोदाव सोराव बखिलाबायबाय थायो, बेबायदि बाथ्रा बुङो। खिन्थु फैबाय थानाय समाव बिहाबो मोनसे सम फैगोन जे सोरबा सासे माइरं मागिग्राजोंबो बियो बुंजानायनि बेहाबो मोनसे सम फैगोन। बिनि खुगाखौ नोंथांमोनानो मिथिगौ, जेब्ला लाइमुथि हालामावहाय बियो लेक्सार होनो थांदोंमोन। लाइमुथि हालामनि रायजो राजाफ्रा मिथिजोबगौ। ओमफ्राय बेवहाय 7 जेल जानाय दं होननानै बुंदों। बेखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा दङ। प्लास बेजों लोगोसे म्यानमाराव थाबोनाय दं, बेखौ लानानै फैगोन। बे म्यानमाराव थाबोनायखौ सोर लानानै फैदों नोंथांमोनानोथ' मिथिगौ। सोरबा बियार फेरेंगायाथ' लाबोआखै। दा बेवहाय ओरैबायदि बियो समाय लादों, गावनि फिसा फिसौनि समाय लानानै बियो आं जुदि मावनो हायाब्ला आंनि फिसायानो खाना जाथों बा लेंग्रा जाथों बा आंनि फिसौ फिसाफ्रा बबा जाथों, बेबायदि बियो समाय लानानै लेक्सार होबोनायनि मोनसे रेकर्ड दङ। ओमफ्राय बिनि अननायावहाय जोंबोमोन गामसा गाननानै बेरायबायदों। गामसा गाननानै बेरायनायावहाय बयबो बेखौ फोथायदोंमोन हाग्रानिफ्राय गोदानै फैनाय। खिन्थु लास्ट सेसनावहाय मा जाहैबाय, बियो हिटलारसो जाहैबाय आरो बेबायदि। अब्ला रायजोफ्रा बयबो एसेबाबो गावसिनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होलांबाय। देरहासात इस्लारि सार आरो बिकु सार सानैया जा गावसिनि माखासे रायजो राजाफोरनि सायाव एसेबाबो फोरमायनो हाबाय। आंनि चेनेलनिफ्राय आं सार सानैखौ आं गोजोननाय आरो रायजोफोरनिसिम बयनिसिम खुलुमहरनाय थाबाय। थेंक इउ।